लेक्सुनो ओय अबेनि खुरना होनायखौ आराम मोनाखै आंनि आखाइखौ सोलादों खुलुमबाय गासैखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनायखौ जासिहरग्रोबाय लोगोफोर दायो माने मर्निं ब्लगखौ स्टार्ट खालामबाय स' नायलांबाय थादो ब्लगखौ जोबजासिम आरो आं नोंसोरनो मा देखायनो हाया नायलांबाय थाबानो जाबाय आरोना जोबजासिम ओमफ्राय जेबो फुनाखै आरोना आं मोखाङावहाय दहाय मोखां सुनानै ओरैनो थादों ओमफ्राय जेबो लिप बामबो फुनाखै आरो फुवाखैसो होनलायलांबाय लोगोफोर नायलांबाय थाबानो जाबाय ब्लगखौ जोबजासिम नायनो दाबो ओमफ्राय नैबे आंना दोरसोन जादोंमोन ना बे गोसोम बोरैबा गाज्रि नुदों ओमफ्राय नैयाव दंमोन बेना हामबाय एसे दंबावो आरोना बेखौ बोरैबा नुथारदोंना आंनि मोखांखौहाय माथो होनबावनो बिदिनोसै स' नायलांबाय थाबानो जाबाय ब्लगखौ जोबजासिम नायनो दाबाव आरो ना मा देखायलांनो हाया नायलांदो नै अखाया आरो हागासिनो दंलाय आरोना फिसानो नागारनो रोङा लोगोफोर बिदिनो माने दसेनो हायो दसेनो नागारो गेरेन्टि होनो हाया खुनु सनालिया मालाय लेखा फरायदों नै माखासे लिरजोबदो थगायाखैथ' आं दैखरआव थांनायावनो नायनानै लिराखै दा माखासे थुजोबगासिबो नै जाबावदोंसो लिरदो एबार आरो 1 2 गोदान लिरबावबाय दे 1 2 3 गोदान लिरबावदों नामा होननानै सोंदों दायो ओंखाम जानो लादों आं लोगोफोरनो उखैयाखै ओंखामखौ एसेल' लाबाय नाजोंहाय ओमफ्राय बाथोन दङ बेजों जागोन आङो आं दालि जानो बायोना बेखायनो लाबायसै आं दालिखौहाय ना आरो बाथोनजों जागोन ओमफ्राय बोथोरा मोजां नङाना दहाय अखा हादोंमोन नै दा एसे गैथ'वा दा अखाया बुंनो हाया दा हाबावनोबो हागौ सबसमाय आङो ओंख्रिफोरखौ गोरान जानो मोजां मोनो आरोना मैया मोनानो ना आं नोंसिनो देखायदोंमोन ना एवनाय बेनो ओइ रिक्सा माफैदों लायना दासो फैबाय लायनानै गैयामोन दहायनिफ्रायनो आं ओंखाम जाबा गिलासजों दै लोंनो बायो आं ओमफ्राय माने फ्रिजआव आं बथल दै सोनानै दोनो ओमफ्राय डाइरेक्ट लाबोनानै गोदावफैनोसैल' आरोना एसे बांद्राय गुसुबो नङा एसे ओरैनो नर्मेल बोथोराबो गरमबो मोनो दसेनो थान्दाबो मोनो बुंनो हाला आरोना लोगोफोर आं जिखुनु ओंख्रिखौनो जानो बायो आरोना लोगोफोर ओमफ्राय गोबावजों जायो आङो ओमफ्राय माने आं जाबा बांसिनानो बाथोन बुथोन भाजा फुजा बिदिसो जानो मोजां मोनो आरो बेयाव खानांगौ साम' खानांगौ हरा हरनायालाय होनबाबो बै साम' गानलेट दंना बे बिराद फैदों आरोना अखाजों आङो बोरायखौ ओंखाम जादों होननानै थगायबाय गाव गैयियाव मानोबा नानिया बोरायनो ओंखाम संना होबा थब सोंना होबाय आरोना बाबि नों ओंखाम जाला होननानै ओमफ्राय बुजियाखै बोराया होनबाबो आरोना आं जाखांखाबायना आं दहाय नोंनो होननानै थगायदोंमोन माने आं उखैथ'वाखै बिदिनो जायाखैमोन आरोना ओमफ्राय रायोना बियो टाइम बारनानै जाबा बोराया डिउटियाव थांबाय दा ओमफ्राय आङो दहायनो जायाखैना दा 3था जालायनोसै जाना लागासै लोगोफोरानो दा लोगोफोरसिनो दं जेबो स्पेसियल गैया आं ओरैनो देखायबाय होनबाबो ओंखाम जानायखौहाय देखायनो लुगैनाय स' लोगोफोरनो रेक्सुखौहाय थुखैखांनानै लागनो हाबाय ना रेक्सु फुगारना होनि र' मेंग्रुजोब्बाय ने आयौ मा मोदानजोबखो फैदो मोदोम फुगारनानै होनि आरोना एसे अ लेक्सु गुड बय अखा हागासिनो दं एसे बायह्रायाव होनबाबो थुखैनानै होबाय आङो मानोना सानबासो जाबाय आरोना थुखैनो मोनिया मानो होनब्ला अखा सान्दुंआव दसेल' बुंसिना बबेबा टाइमावथ' आं सोलाबला सनालियाबो हामब्रें खामथें खानाय खाननो मोनाखै बेखौ बायथियाखै सुनानै खानाय खाननानै होनोसै आङो बेखौ थुखैला बे लोमजाख'ना अ लेक्सु गुड बय आराम मोनलायलायबाय बे दिनै
एफा गोबाव दुगैनो मोनो अखा एसे हाबाय थानाय ओमफ्राय थुखैनायानो जायाखैना लोगोफोर आं माने अखा हाबाथाय थुखैनो बायो ओमफ्राय बिराद मैला जाबायना गोबाव जाबाय बेनि थाखायनो दिनै थुखैथारबाय आरो ना उपाय गैया मा जायो जाथोंसै थुखैना होनोसै होननानैहाय आसुगुरबो हाना होनांगौमोन रिएक्सनखौ दिनैथ' हाथायसै दाहाय हाना होबायसै नङाबा गाबोन हाना होनोसै थुखैना लागोन र' मोजांनो एलासो जाबाय नै लोगोफोर फेस्ला दोननायखाय मेगना जोंदोंलाय दिनै गावनि बिसिना दुगैखां लोबखां आराम मोदोम फुगारनानै उन्दुबाय आरोना गांदुमालाय रिएक्सना आङो बेखौ मानि उन्दैयावहाय होआखै आरोना बारा देरनानैसो होयो आङो दा एखमबा आं एखमबा होआबो बेनो बेरा लेथ्राबो खालामोना बेनि थाखायनो ओमफ्राय बेखौ आं दानो हगारथ'लाना खानानै दोनसै बेनि थाखायनो होबाय वाव एक्टर हिल' नुथारदों थाइ गानलायलायनाय सोर सेंग्रा दुगैखांदोंना खानाय खानानै होदोंमोन आं होमबाबो बेफोरखौ हास'ना होनांगौ एसेनो गोलावद्राय जादोंना अल थाम्फैया रिक्सखौ थाम्फै हरदों नामा जोंनि रिक्सखौ रिक्स अल गुदबारै नाफोर खेंनाय जाबाय दे अल रिक्सनो अय अबेनि खुरना होनायखाय आराम मोनाखै आंनि आखाइखौ सोलादों नोङो दे थाम्फै अरसोदों आंखौ रिक्स गाव बागदावलायदो आरो गावनाव थाम्फै हरदों नोंनावबो yakcu olu Rex namanya Rex sampai kalian Rex dulu dan kabza ya gitu nah tapi berbahaya soalnya Rex lah pernah kan tapi punya bila itu nggak punya soalnya itu naik jaket tuh itu itu habis aja ini biar tuh dapat ya आङो सनालि दिदिखौबो आथिं आखाइ सुनोसै आलाम गस्ला गोदान गानहोनानै आलाम देलायहोनोसै लेक्सु बायदि थाइ गोदान गानलायलायनाय बायदि सनालिखौबो आरामसे गस्ला गानहोनोसै ना लेक्सु ओइया नैबे खानाया लावरो नोंनि खोमानि माबाया नै लावदों बेखौ हास'ना होनांगौ र' आं हाना होनि ससेनो नै नैबे बे जा गोलाव गोलावनो हाना होना नैबे आथिंनि माबाफोरखौ हाना होदों आं दहाय ससेनो Nala. Pil dong na reaction. Berani reaction bela. Nih kau segera nih orang kana hancur. Nih hazar subabu nih bekeman asyitab nan thajib berani reaction gau nih bekeman gufura besyitab nan thajib berani. Pura brush yang pura bepe nih. Isi kau mani or jabu biar nih or nah jabu. Be nih berani leh. Nebe moनसेखौ आं थुफ्लुं देरदोंसो आरोना बेखौ साथा आथिंजोंहाय माने गिदिरद्राय जादोंमोन ना बे बेला अनलाइनाव बिहरनाय मोना बेनि थाखायनो उन्दुनो जायगाखौ मोजां मोनाखै गाव एबार बानायनोसै ब्रा हरैजाय उन्दुफिनसै लेक्सु बे दुंग्रायाव सुसु दाहोन दे हासुनायालाय हासुला बियो खिन्थु रागा जोंबा एखमबा खिनानै दोनलाबायो बियो थिग गैया बिदि बेलासिबाय दायो लोगोफोर मोनायाखै मोनानाया एसे बेलासिबाय आरोना ओमफ्राय आंबो दुगैनानै लानोसै नानिखौ आं आथिंखौ सुनानै होग्रोसै देलायहोनानै गस्ला गानहोनोसै लेक्सुखौ थुखैखांबाय बेखौ थुखैनायाव टाइम लादों आरोना मानो होनब्ला सानबा गाहाम जाबायमोन ना दुगैया ओमफ्राय फुरा खानजं खाननानैहाय ओमफ्राय आथिंनि खोमोनफोरा माने गावनि खानाया माने लावजोब्बायमोन ना बेखौ एसे हास'नानै होबाय ओमफ्राय आसुगुर हानो बाखि दंबावो बेखौ आङो दाहाय मोनाफ्राव नङाबा गाबोनफोरबो हानो हागौ आरोना थिग गैया आङो स' खेलेबाय थाला बेजों माने खेलेबाय थानो लुगैयो आरोना सिखांनो बायो ओमफ्राय आं न'बो सिबाखै दाबो जों उन्दुग्राखौ एसे फोसाबनांगौ टेबोलखौ ओमफ्राय एसे बेलासि जाबाथाय आंना मबाइला बोरैबा जालाङो आरोना माथो होनबावनो मबाइलाबो मोजां नङा नालाय लोगोफोर स' आं नानिखौ देलाय होनानै लाग्रोसै दा लोगो मोनफिनगोन र' लोगोफोर बेक्सआथ' मोनजायानो नङा मोननै गोजा जोब आरोना नै सनालिनि मोननै बे आंनि मोननै ओमफ्राय बोरायनि मोननै बिसिना गोदानाव उन्दुलायनो बिसिनायानो बेसे एक बोसोर जालायलायबाय ओमफ्राय दिनैसो बरनफिननानै होदों बिसिनाखौ होगोन रा र' जाखायाखिसै थाया आरो गेदेरा जादों आं बानायनो थाया जायाखै द' गेदेरा जादों जादे खेवगौबानो गावखौ ओरैबायदि गुसु बुंनांला आरोना आङो एसे लुसुबाय ओमफ्राय लुसुनानै ओरैबायदि गोजांबायसो लोगोफोर बुंनांला आरोना लोमजानो ओंखारलायनाय ओरैबायदि खर' सालायलायनाय गोजांबायना आङो मा होनबावनो ओमफ्राय सिसो गुदुं जोमनानै थाबाय
आंनि नङा मानिसो दाख्लै नानिखौ अखा हाबाय थादोंना गोजांबाय थादों फुङाव बे एग्जाम जाफुनाय समावहाय गोजांनायखाय नानिनो जोमहोनो होननानै हानदोंमोन आङो सर्टकेसनिफ्राय ओमफ्राय बे बरनखानाय नालाय ओरैनो बेयावहाय दिरुङाव थिखोनानै दोननाय हाननानैल' जोमबाय आरोना आं ओरैबायदि गोजांबाय मा होनबावनो ओंखाम मोनखांबाय दालि संदों आङो ओमफ्राय आलु एसे रुदां बाथोन जानोसै दालि दंखायो मानेथ' दालिया गैलामोन आरोना एसे गोदिल'थारसैमोन जाननानै होबाय आङो ओमफ्राय एसेल'आ थोनाय नङाना दा बिदा बिनानाव ओमफ्राय माने बाथोन बुथोनजों जाया बिसोरो बिदा बिनानाव नानियाथ' जाखाया जानाया ना बाथोन बानलु बाथोन होन जेबो जाया ओमफ्राय नाखौनो माने बांद्राय इन्ट्रेस्टआनो गैया आरो नानिया माने सिनि माबा मा होनो सिनि सुमु नानिया जाखाया माबाफोरखौनो इनि मा आं लिप बाम फुनदोंमोन ना ओमफ्राय ओरैजाय खुगायाव नांदों बियो बेनियानो सिथाफैदों आरोना लिप बाम फुननायावहाय ओरैनो गुस्थिया रानखाङोना बेखायनो लिप बाम एसे लागायदोंमोन आङो माथो जाबाय थानो लोगोफोर मैया जाबाय ना मैयानिखौनो दहाय सानसे फिस मोनसे दंबावो नाया बेखौ दा बिनानाव एसे बिदा एसे जाथोंसै आरोना ओमफ्राय बिदाना बे एसेबाथाय बेयो मा खालामो ओरैनो जाया आरोना बानलु थाइनैसो सावनोसै गेसावहाय ओमफ्राय सामब्राम गोथां हानानै सिफ्लेनानैसो जायो ओमफ्राय गोथावबो जायो आरोना आंबो जानो मोजां मोनो जाथोंसै दा जेरैखि जाया मानो दालि जहल संखाबाय ओमफ्राय आलु बाथोन एसे खालामसै आलुबो रुना होखाबाय आङो एसेनो ओमफ्राय देहा दासान्दि मोजां मोनाखैना मैयाबो एकदम माने उदै साख्रेब मोननानै मोजां मोनाखै आङो ओमफ्राय दिनैबो अखाबो हादोंना ओमफ्राय दहाय एसे अखा सिजानाय जादों आरोना बे रेक्सुखौ थुखैनायावनो जादों ओमफ्राय उफाय गैया बेबो लेथ्रा जाबायना बेसेरा ओमफ्राय माथो खालामनो अखायानो नागाराबा दसे नागारो ओमफ्राय नों खामानि मावफुनायावनो हानानै होनसैलाय बिदि जायो आरोना दसेल' दिनै एसेबांथ' जेबो देखायनो हायासै आङो लोगोफोर जाखिनि देखायलांनो हायो देखायबाय स' बेखौनो नायथ'दो आरोना लोगोफोर आं माने थाबैनो मोजां कन्टेन्ट लाबोनो सेस्था खालामगोन माने टाइमफ्राबो मिलाया ओरै आरो जेरावबो थांनाय जायाखै दासान्दि अखा ओमफ्राय माथो देखायबावनो आरोना बे संनाय खावनाय न'आव मा मावदों मा मावाखै बेनोसै बे रेक्सुआ माबा अरसिलि खालामो दे दहाय आंजों रायजाखांबाय आरोना सनालि होनबाय हनै बाबि हनै रेक्सुआ गावनि गान्दुखौ अरदों ओमफ्राय गान्दु फिसा दंमोन ना गावनि उन्दुग्रा बे बिसनाजों मोनफानाय बेखौ होबाय माने अरबाय आरोना ओमफ्राय बेखौ खोन्थाहरबायना ओमफ्राय आं रायहरबाय आरो न' सिंनिफ्राय आंबा दुगैगोदानल'मोन आं ड्रेस गानगासिनो दंमोन रायहरबाय दा ओमफ्राय फार्स्ट रायहरनायावथ' जेबो नङा आरो खेनसे अरबावबाय ओमफ्राय आरो खोन्थाहरबावबाय आरोना बिब'आ ओमफ्राय आं रायहरबावबाय आरो खेनसेबाव नों दा बुजाहैगोनसो आंजों रेक्सु होननानैहाय रायनाय लोगो लोगोनो मा खालामखो बिसनायाव उन्दुआसै प्लास्टारावसो दुमफ्ला उन्दुबाय रागा जोंनाय जाबाय खोमा गावनिबालाय उन्दुआहां नोंनि बिसनायाव होननाय जाबाय खोमा मा होनबावनो आरोना लोगोफोर लोगोफोर ब्लगखौ आं बांद्राय गोलाव खालामला बेखिनियावनो फोजोबसै ओमफ्राय थाबैनो नेक्स्ट ब्लगाव लोगो मोनगोन आरोना स' बाय बाय एन्ड लाभ इउ टेक केयार गुड नाइट